गोदान बोसोरनि पिकनिक जानायाव सांग्रां जा निउ इयार पार्टीखौ लानानै गोदान एसओपी लाबोदों नेमखान्थिफोरखौ मानियाब्ला नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनांगोन नंगौ गोजोन आरो आब्रुथिखौ लाखिनानै गोदान बोसोरखौ रंजानो खावलायदों मोनफ्रोमबो जिल्ला खुंथाया थारैनो गोदान बोसोराव जौ लोंनानै गारि सालायोबा सांग्रां जा जौ लोंनानै लामाफ्राव गारि साब्रांनायफोरखौ बन्द खालाम आरो पार्टी खालामनायनि मुङाव जोबोद गोबारै गान दामखावनो मोननाय नङा लोगोसे पिकनिक स्पटफ्राव बेलासिनि 4:30 रिंगानि उनाव थानो मोननाय नङा जौ लोंनानै गारि सालायनायाव हमजायोब्ला नोंथाङा 10,000 जुरिमाना होनांगोन आरो 6 दाननि जोबथेसालियाव जोबजानायजों लोगोसे नोंथांनि लाइसेन्सआबो केन्सेल जागोन मख'नो गोनांदि पिकनिक जानाय बोथोरनि समाव गोबां लामानि जाब्रबथाय जानायखौ रायजोआव नुनो मोनबोबाय थादों बेनिखायनो बेफोर जाब्रबथायखौ होबथानो थाखायनो रायजोआव हान्थामेला बिफाना गोख्रों राहा लादों बेनिखायनो नोंथाङा जौ लोंना गारि सालायनायनिफ्राय जानगाराव था नङाब्ला नोंथाङा 6 दाननि जोबथेसालियाव थानायजों लोगोसे 10,000 जुरिमाना आरो नोंथांनि लाइसेन्सआबो केन्सेल जागोन